देखेंगे जेरेमिया पुस्तक 17 अध्याय 5 6 बेखौ जोङो फरायगोन। जेरेमिया बिजाबनि 17 अध्यायनि 5 6खौ फरायनि। बाय बुंदों, साबायस जाय मानसिया फोरबोनियाव भरसा खालामबाय, जायहा फोरबोनियाव आरज खालामदों, बियो दैनि जिङाव गायजानाय बिफांनि समान। बिनि रोदाफ्रा दैखंनि जिङाव सुरलांगोन आरो सान्दुं दुंब्लाबो गिनो नाङा, मानोना बिनि बिलाइफ्रा थाजायै थागोन आरो अखा हायै बोसोरावबो बिहा जिंगासिनो नाङा, मानोना बियो बाद हगारालाबा बिथाइ थाइबाय थागोन होनना बुंदों। प्रेज द लर्ड। बाय जोङो खोनानो मोनबाय, जाय मानसिया फोरबोनियाव भरसा खालामो, जो लोग परमेश्वर पर भरोसा रखता है वो धन्य है, और जो लोग परमेश्वर पर प्रार्थना करते रहते हैं वो धन्य है। वो कैसे होता है? वो नदी के किनारे जो पेड़ है, इस पेड़ जैसा वो हो जाते हैं, और फिर के जो पत्ता है वो पत्ता कभी भी नहीं गिरते हैं। ठीक वैसे ही मनुष्य भी जो लोग परमेश्वर पर विश्वास रखकर भरोसा रखता है वो भी वैसा ही होते हैं। प्रेज द लॉर्ड। बाय बुंदों, सान्दुं दुंब्लाबो गिनो नाङानो, धूप होने से भी भय करना नहीं चाहिए। और क्या बोलते हैं? चुका सीजन भी भय डरना नहीं होता है, क्योंकि हर समय हर दिन फूल डरते रहते हैं, ऐसे कहते हैं बाइबल में। प्रेज द लॉर्ड। इसलिए हम परमेश्वर पर छोड़ो सब समय क्या करना है? हर समय प्रार्थना पर विश्वास करके भरोसा रखना पड़ता है। प्रेज द लॉर्ड। जोङो जेब्लायबो फोरबोनोहाय फोथायनायजों भरसा खालामनानै बा मिजिं थिनानै जों आर'जआव थानो नांगौ होनना बुंदों। अब्ला दिनै फोरबोआ जोंनो मा होनदों? बोरखौ होगोन होनना बुंदों। बोरखौ होगोन। तो परमेश्वर ऐसे करने के बाद क्या देता है? आशीष देता रहता है और आशीष देते रहेंगे, ऐसे लिखा हुआ है। प्रेज द लॉर्ड। और जों नायबावनि बे समावहाय गितफोरनि 20नि 4 पदआव जों नायब्ला मोननो हायो। गितमाला 20:4 जों फरायनि। बाय मा होनदों? गितमालानि 20नि 4 पदखौ जों फरायनि दै। नोंनि इच्छा जानायखौ बियो फुरा खालामथों आरो नोंनि खायदाखौ बियो जाफुंहोथों होनना बुंदों। प्रेज द लॉर्ड। दिनै जोङो बेनाव भरसा खालामनानै जे मिजिं थिबाय, बे मिजिं थिनायखौ मा होनदों? इच्छा जानायखौ बियो फुरा खालामथों होनना बुंदों। तेरी जो इच्छा इस इच्छा होने को पूरा कर दे, और तेरी जो बुद्धि इस बुद्धि को भी चपलता कर दे, ऐसे कहते हैं। प्रेज द लॉर्ड। इसलिए हम परमेश्वर पर विश्वास करके क्या करना है? भरोसा करना है। प्रेज द लॉर्ड। भरोसा करना है। तो भरोसा करने के बाद परमेश्वर हमारे साथ रहकर क्या करता है? कार्य करता है। प्रेज द लॉर्ड। बेनिखायनो जोङो बे फोरबो इसोरनावहाय जोङो भरसा खालामै जोङो लामा नायनानै जोङो थानो नांगौ। जोङो बिसान बिजाब नाम्बार्स गणना पुस्तक 6 अध्याय 24, 25, 26 बेखौ जों नायनि। नंबर्स गणना पुस्तक, बोरो बाइबल में बिसान बिजाब कहते हैं। जोङो नायगोन बिसान बिजाब
बिसान बिजाबनि 6 आयदा 6नि 24, 25, 26 जों बेखौ फरायगोन फोरबोनि मुङैहाय। फोरबोआ नोंखौ बोर होथों आरो नेफ्लायथों। फोरबोआ गावनि मोखांखौ नोंसिनिथिङै खालामथों आरो नोंसोरखौ दया खालामथों। फोरबोआ गावनि मोखांखौ नोंसिनिथिङै दिखांथों आरो नोंसोरनो सान्थि होफ्लायथों होननानै बुंदों। प्रेज द लर्ड। प्रभु तुम लोगों को आशीष दें और प्रतीक्षा कर दें, इसलिए कहते हैं। और प्रभु अपना जे मुखमंडल को तेरी की ओर कर दें और तुम लोगों को दया कर दें, इसे लिखा हुआ है। और प्रभु ने अपना जे मुखमंडल तुम्हारे लोगों की ओर ऊंचा कर दें और तुम लोगों के बीच में शांति कर दें, इसे लिखा हुआ है। इसलिए हम हर समय परमेश्वर पर विश्वास रखकर भरोसा करना पड़ता है, तो परमेश्वर हमको आशीष देगा। प्रेज द लर्ड। बाइबल बुंदों इसोरनाव जों भरोसा खालामबाय थायोब्ला, फोथायनायनि गेजेरजों लामा नायोब्ला, फोरबोआ नोंसोरखौ बोर होथों आरो नेफ्लायथों आरो फोरबोआ गावनि मोखांखौ नोंसिनिथिङै खालामथों आरो नोंसोरखौ दया खालामथों। फोरबोआ गावनि मोखांखौ नोंसिनिथिङै दिखांथों आरो नोंसोरनो सान्थि होफ्लायथों होनना बुंदों। अब्ला दिनै जों बेनाव जेब्ला भरोसा खालामबाय थागोन, फोरबोआ जोंनिथिं मोखां जागोन आरो फोरबोआ जोंनि नांगौफोरखौ बियो जेब्लायबो आशीर्बाद होनो थाखाय बियो थामथिम आरो बियो आशीर्वाद को होफ्लायबाय थागोन होनना बुंदों। क्योंकि परमेश्वर आशीष देने वाला परमेश्वर है। जो हमारा आवश्यकता हो जाएंगे तो क्या करता है, आशीष कर देते हैं। क्योंकि हम परमेश्वर को मांगना पड़ता है, मांगना चाहिए। जो मांगता वो देता है। प्रेज द लर्ड। जों जेखौ बिगोन फोरबोआ बेखौ जोंनो होगोन होनना बुंदों। दा बेनिखायनो जोङो बे फोरबोनावहाय जों मा खालामनो नांगौ, भरोसा खालामनो नांगौ, लामा नायनो नांगौ। जोङो हितोपदेश बोसोन बिजाबखौ जों नायनि। बोसोन बिजाबनि 16 आयदा 3 पद बाहाय बुंदों, बेखौ फरायबाय थाखायो होनब्लाबो नायबावनि। नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होनना बुंदों। प्रेज द लर्ड। ना नोंनि मावनो साननाय, तेरी जो काम करने के लिए सोचता है, इस सोचने को लेकर प्रभु से क्या करना है, आशीष मांगना पड़ता है, तो तेरा इच्छा पूरा हो जाएगा, ऐसे कहते हैं। इसलिए हम जो काम करना शुरू करते हैं, शुरू करने से पहले हम परमेश्वर पर प्रार्थना करके क्या करना है, आशीष लेना चाहिए। आशीष लेने के बाद कार्य शुरू करना चाहिए। तो परमेश्वर हमारे खेत में क्या देते हैं, आशीष देते हैं। प्रेज द लर्ड। जेब्ला जोङो बोर बिनानै मावगोन, अब्ला बे खामानियावहाय इसोरा बोर होफागोन होनना बुंदों। बियो बोर होफागोन। एक टेस्टिमनी, एक व्यक्ति व्यापारी करते थे। व्यापारी, एक दिन उस व्यापारी ने क्या किया, बहुत ज्यादा कंबल बिक्री करने के लिए लाया। किंतु बिक्री करने के पहले क्या किया, 2 कंबल परमेश्वर के लिए गिफ्ट दिया, परमेश्वर के लिए दान दे दिया। और
प्रार्थना मदद लिया। फिर बेचने के लिए चला गया। ऐसा बिक्री हुआ, ज्यादा दाम लेकर, कीमत लेकर बिक्री हो गया। प्रेज़ द लॉर्ड। ये क्या हुआ? परमेश्वर की आशीष से बिक्री हो गया। प्रेज़ द लॉर्ड। इसलिए परमेश्वर को धन्यवाद दे दिया। हम 24 लाख यदि ऐसा करते रहेंगे तो परमेश्वर हमको बहुत खुश हो जाएगा और हमारे बीच में परमेश्वर आशीष लेते लाएगा, हम आशीषित हो जाएगा। प्रेज़ द लॉर्ड। जुदि जोङो बिदि मावबाय थायोब्ला जोङो इसोरनिफ्राय बोरखौ मोनगोन। मानोना सासे व्यक्तिया बेफारी आरो बे बेफारिया जेब्ला कम्बल फाननो थाखाय बायनानै लाबोदों आरो बियो लाबोनानैहाय इसोरनाव गथायदों, गांनै गथायदों। बियो प्रार्थना मदद लादों। प्रार्थना मदद लाखांनानै बे बाखि कम्बलखौ बियो हाथायाव फाननो लांदों आरो ओरैबायदि बियो फाननो लांबाय, फाननायाव बियो गोबां थाखा जेखौ बुंदों बेखौनो बियो मोननो हादों, जेखौ बुंदों बेखौ बियो फाननो हादों। बेबायदि बियो फानदों होनना बुंदों। होनब्ला नायदो इसोरनि अननाया बेसे सोमोनांथाव। प्रभु का दया कितना चमत्कार है, कितना चमत्कार। इसलिए हम विश्वास रखकर जो भी काम हो करना चाहिए। प्रेज़ द लॉर्ड। जों आरोबाव नायबावनि जेरेमिया बिजाबनि 29 जेरेमिया 29:11 फरायबाय थाखायो। होनब्लाबो आरोबाव बेखौ जों फरायबावनि। मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आं मिथिगौ, बेनो फोरबोनि होननाय। आंनि खायदा खालामनाया सान्थिनि थाखायसो, सै होनायनि थाखाय नङा। आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन होनना बुंदों। प्रेज़ द लॉर्ड। ना क्योंकि तुम्हारे लिए मेरा एक उपस्थित बुद्धि मैं आजना कर लिया और ये बुद्धि तुम्हारे लिए शांति के लिए है, शांति चैन के लिए है, किंतु दुख देने के लिए नहीं। ऐसा कहने लगा। और तुम्हारी से आशा, इस आशा का संपूर्ण कर दूंगा, ऐसे कहते हैं। प्रेज़ द लॉर्ड। मानोना बियो जोंनि जे आशा, बे आशाखौ बियो मा खालामगोन? आबुं खालामगोन, फुरा खालामगोन। जोङो जे सानदों, मा मावनो नागिरदों, मा खालामनो नागिरदों, बेखौ जोङो फोरबोआव भरसा खालामोब्ला बियो जोंनो फुरा खालामगोन, बियो जोंनो बोरखौ होगोन नांगोन। प्रेज़ द लॉर्ड। दा जोङो दिनैहाय बे मोनाबिलि समावहाय जोङो इसोरनावहाय इसोरनि उपस्थितियाव दङ। जों इसोरनिफ्राय बोर मोननो लुबैदों ना? मा बोर मोननो लुबैदों? इसोरजों जोङो सोखाजानो लुबैदों। इसोरजों जोङो दिनै इसोरनिफ्राय अननायखौ मोननो लुबैदों ना? इस समय हम प्रभु की स्तुति में है, उपस्थिति में है, क्योंकि परमेश्वर के आशीष से भरपूर हो जाए और परमेश्वर की दया से हमारे जितने भी ये बीमार से संगाई मिल जाए और जितनी दुख कष्ट वेदना संपूर्ण खत्म हो जाए। इसी लेकर हम यहाँ फास्टिंग में बैठे रहा है। बेखौ लानानै जों फास्टिंग जिरायगासिनो दङ। उखैहाब आरज लागासिनो दङ, जेरै जों इसोरनि अननायखौ मोनो, इसोरनि बोरखौ मोनो ना? बे इसोरनि बोरासो जोंखौहाय देरहासार खालामो होनना बुंदों। प्रेज़ द लॉर्ड। बाइबेला ओरैबायदि बुंदों, खामानि मावनायजों नोङो धोनि जानो हायानो, किन्तु इसोरनि बोरजोंसो धोनि जायो। काम करने से धनी नहीं होता, किंतु परमेश्वर के आशीष से ही धनी बन जाता है। ऐसे बाइबल लिखा हुआ है। प्रेज़ द लॉर्ड। नीति वचन में ऐसे लिखा हुआ है। प्रेज़ द लॉर्ड। दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगोन? फोथायनायजों इसोरनाव भरसा खालामै जुदि जोङो मावोब्ला इसोरा जोंनो जाफुंहोआलासे थानाय नङा, बे जाफुंहोगोन। परमेश्वर हमारी जितने आवश्यकता हैं सभी को सफलता कर देंगे, ऐसा कहते हैं। प्रेज़ द लॉर्ड। जोङो नायबावनि
फिलिपि 4 अध्याय 19 पद फिलिपिनि 4 अध्याय 19 पदाव मा बुंदों जोङो फरायनि गालातिया फिलिपिया ना एफिसिया फिलिपिया एफिसियानि खाथियाव फिलिपि 4 अध्याय 19 पदाव बियो मा बुंदों जों नायनि आंनि इसोरहा सोमोनांथाव सम्पथि दङ जिसु ख्रिस्टनियाव बेखौ आग्लाय बिग्लाय खालामबाय बिनिफ्रायनो नोंसोरनो नांगौ मानिखौ इसोरा होगोन बेसे मोजां बाथ्रा ना इसोर आंनि इसोरहा मेरी परमेश्वर पर सोमोनांथाव चमत्कार संपत्ति है यीशु ख्रिस्ट के पास ज्यादातर ये कर दिया है इससे ही तुम लोगों को जितने चाहिए इतने परमेश्वर देंगे ऐसा लिखा हुआ है प्रेज़ द लॉर्ड जितने चाहिए इतने परमेश्वर देंगे किसे देंगे हमको देंगे सोरनो होगोन बियो जोंनो होगोन होनना बुंदों प्रेज़ द लॉर्ड जोंनो होगोन दा बिनिखायनो बे इसोरनाव जोङो दिनै मा खालामनांगोन भरसा खालामनांगोन भरसा आसा ना आसा खालामनांगोन मिजिं थिनांगोन किन्तु बे मिजिंआ मा जानांगोन जोङो फोथायनांगोन फोथायनायजोंसो बियो जाफुंगोन होनना बुंदों जिसे हम भरोसा रखना है इसे हम विश्वास भी रखना है भरोसा करके विश्वास न करेगा तो कुछ भी काम नहीं होगा है कि नहीं कुछ भी काम नहीं होगा हाँ विश्वास करना पड़ता है तो काम हो जाएगा बाइबल इसे कहते हैं प्रेज़ द लॉर्ड बाइबला बुंदों जों फोथायथारनांगोन किन्तु फोथायनायजोंसो बे खामानिया जाफुंसारगोन होननानै जोंखौ बाइबला बुंदों 1 कोरिन्थिया ना 13 1 कोरिन्थिया बिजाबनि 13 बुंदों आन्थाय दानो फोथायनाय भरसा अननाय बे मोनथामा थायो बेफोरनि मादाव अननाया देरसिन प्रेज़ द लॉर्ड किन्तु अभी विश्वास भरोसा और प्रेम इस 3 रहते हैं इसके बीच में जो प्रेम है ये प्रेम सबसे बड़ा है प्रेज़ द लॉर्ड इसलिए हम अपनापन प्रेम भी करना चाहिए अपनापन प्रेम करना चाहिए तो परमेश्वर बहुत कुछ मिल जाएगा जेब्ला जोङो गावजों गाव अनलायगोन बे अनलायनायाव इसोरा जोंनि सायाव गेदेर खुसि मोनो इसोरा रंजायो होनना बुंदों रंजायो जों इसोरखौ माजों खुसि खालामनो इसोरखौ जों माजों खुसि खालामनो हम किससे परमेश्वर को खुश कर देंगे किससे हमारे विश्वास से हम परमेश्वर को खुश कर देते हैं तो परमेश्वर खुश होते हैं प्रेज़ द लॉर्ड जों नायनि 1 कोरिन्थिया एक कोरिन्थिया नङा इब्राहिम नामा बुंबाय र' भुल हो गया
जों इसोरखौ माजों खुसि खालामनो होननाया इब्राहिम हेब्रू इब्री 11 अध्याय 6 बाय बुंदों आंथाय फोथायनाय गैयालाबानो बेखौ हामजाहोनो हाया मानोना इसोरनाव थांग्राया फोथायनो नांगौ बियो दङ आरो बियो बिखौ नायगिरग्राफोरनि मोननो गोनांखौ होग्रा होननानै बुंदों प्रेज द लर्ड अब्ला बे इसोरा जोबोद खुसि मोनो होनना बुंदों प्रेज द लर्ड बेखौ खुसि खालामनांगौब्ला जों मा खालामनांगोन फोथायनांगोन होनना बुंदों फोथायनाय गैयालाबानो बेखौ हामजाहोनो हाया किंतु विश्वास न होने वाला उसको पसंद नहीं कर पाता जो विश्वास करता है उनको पसंद कर सकता है क्योंकि परमेश्वर के पास जाने वाला विश्वास जरूरी है विश्वास करना जरूरी है वो है और वो इसको जो ढूंढने वाला है वो मिलना आवश्यकता है और मिल जाएंगे ऐसा कहते हैं मोननाया बिनि थाखाय गोनांथार आरो बि मोननोबो हागोन होनना बुङो माबोरैहाय फोथायनायनि दारैहाय प्रेज द लर्ड फोथायनायनि दारै मोननो हागोन होननानै जोंखौ बाइबेला फोरोंबाय अब्ला जोङो बे समावहाय इसोरखौ बाख्नायनानै बिनाव भरसा खालामनानै उदै बासिनानै आरज गाबनानै जुदि जोङो भरसा खालामबाय थायोब्ला बे इसोरा सानसे नङा सानसे मावफुंगोन जाफुंहोगोन ना जाफुंहोगोन प्रेज द लर्ड